खिगोन मण्डलिखौ जोंनि खौसेखौ दिन्थिगोन जेंसि हाजार हेंथा हाजार बारहुंखाया फैब्लाबो बेयावनो जों गसंथागोन हाजार जेंसि हाजार हेंथा हाजार बारहुंखाया फैब्लाबो बेयावनो जों गसंथागोन लाखिगोन मण्डलिखौ जोंनि खौसेखौ दिन्थिगोन बेनिफ्राय लानानै न'खर न'खर गिदिङै गिदिङै मिउचुवेल आरो इउथ सेंग्रा सिख्लाफोर दा जोंनि न'आव सफैबाय बेनिफ्राय आं थोजासे हामबाय होनदों आरो आं नाजानांगोन ओंखायनो दा बे न'खरखौ फैनानैबो रंजानाय मोनदों आरो जे बेवहाय न'खर गंनै जाबाय बिनानावनिबो दङ आरो जोंनि दा जे आंनिबो फिसा हौवा सासे दङ प्रसेनजित नार्जारि बेबो संसारनि फरायनायखौ फरायगासिनो दङ जेन' बेफोरखौ फरायलांनानै जेन' मोजां सोलोंलांनानै इसोरनि हाबा मावहैनो हानायफोरबायदि जेन' बिथांमोना जेन' इसोरनाव खावलायो आरो बियानै दंबावो संगिता बसुमतारि बेबो संसारनि फरायगासिनो दङ जेन' बेबो मोजां फरायलांनानै उइनाव जेन' इसोरनि हाबाखौ मावलांनो हानाय बायदि बेखौबो अननानै इसोरनाव बिनानै होलांगोन आरो जे बे न'खराव बिजनेस मावनानै दङ बिमा बिफा आरो आंबो बे बिजनेसखौ मावो आरो जे बिनो बिनांगौ बिसोरबो बिजनेस थागथुग मावनानै जायो जेन' बे बिजनेसखौ मावनानै जेन' मोजांथार जेन' न'खरफोराव मोजां जालांनो हानाय बायदि आरो न'खरफोराव मोजां जालांनो संसारखौ हानाय बायदि आरो जेन' खुनु दुखु आन्जाद फैयैबायदि जेन' अराय सम इसोरनियाव नांथाबनानै जेन' मोजां सोलिलांनो हानायफोरबायदि जेन' इसोरनाव खावलायना होलाङो बिनानै होलाङो आरो जे बिजनेसखौ मावदों बेफोराव जेन' इसोरनाव बिस'ना होनानै जेन' मोजाङै जेन' बिजनेसखौ मावलांनो हानायफोरबायदि आरो जा एसे एनै दान होबाय आरो बे गिलासाव दै दोनदों जेन' बे दैफोरखौ जेन' जोंनि न'खरफोराव सारनानै हादुरा जिउफोरा जेन' गोजान जानाय बायदि आरो बे गिलासनि दैखौबो अननानै खावलायनानै इसोरनियाव गथायलाङो आरो बे न'खरफोरावहाय जेन' अराय सम मोजाङै गावनि बिफा इसोरनाव जेन' ग्रोम ग्रोमै रंजा बाजा जेन' इसोरखौ सिबिलांनो हानायफोरबायदि आरो इसोरनाव गथायलाङो आंनि खावलायनाया एसेनोसै